जमहलख Rdx जों बेरफ्रुहोनो सोर हुमखि होदों बे हुमखि होनायखौ केरालानिफ्राय मोनसे इमेलनि गेजेरजों मोननायनि उनाव दावराव दावसि सोमजिदों सुलुंनि बादिब्ला ताजमहलखौ बमजों बेरफ्रुहोनो केरालानिफ्राय मोनसे हुमखि होनाय इमेल मोननाय जादों जायनि उनाव ताजमहलाव 3 घन्टासिम नागिरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन नाथाय जेबो सन्देह गोनां बेसाद मोननाय जायाखै भारतनि जारिमिनारि उनमोनथाय ताजमहलखौ लानानै फिन खेबसेबाव रैखाथि एजेन्सिफोरा सांग्रां महराव थानो गोनां जादों मानोना रबिबार फुङाव आग्रा पुलिस आरो इंटेलिजेंस एजेन्सिफोरा ताजमहलख Rdx जों बेरफ्रुहोनो नागिरनायनि हुमखि गोनां इमेलखौ मोनदों जायनि उनाव पुलिस बिफान आरो रैखाथि रौनियाफोरा सांग्रां जादों मिथिनो मोननाय बादिब्ला बे इमेलखौ केरालानि सासे सिनायमोनि सुबुङा दैथायहरदोंमोन जेराव ताजमहलनि लांगोनायाव Rdx बेरफ्रुग्रा बेसाद दोननायनि बाथ्राखौ मुंख'दोंमोन इमेलनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो ताजमहलनि लांगोनानि खाथि खालाखौ लांदां खालामनानै रौनिया हानजाया गोख्रैनो नागिरनाय हाबाफारि जागायदों बम होबथाग्रा हानजा स्पिनार सैमा हानजाफोर आरो जायगायारि पुलिस हानजाफोरा ताजमहलनि सोरगिदिं खना खनला 3 घन्टा नायबिजिरदों बबेखानि नागिरनाय समाव जेबो सन्देह गोनां मुवाफोर मोननाय जायाखैमोन जाय एसे रैखा होदोंमोन नाथाय हुमखि होनायखौ गोरलैयैनो लानाय जायाखै DCP सिटी आग्रानि बिथोनाव साइबार सेलाव सासे सिनायमोनै सुबुंनि बेरेखायै मोनसे गसर थिसननाय जादों दायो इमेल हरग्राखौ सिनायनो आरो बिसोरनि थाथायखौ नागिरनो थाखाय आरोंदायारि ट्रेसिंखौ जागायजेननाय जादों एजेन्सिफोरा बेखौ थि खालामनायाव नांथाबना दं दि बे इमेलआ खालि मोनसे फेस्लामोन ना बेनि आन्दोआव माबा मोनसे थांखि दंमोन मख'नो गोनां दि ताजमहलआ खालि भारतनि गोग्गानायल' नङा बियो मोनसे मुलुग दोरोङारि नेरसोन थावनिबो जाय सानफ्रोमबो हादरनि आरो गुबुन गुबुन हादरनिफ्राय रोजा रोजा दावबायारिफोरखौ गोसो बोहोयो बेनिखायनो पुलिस बिफाना ताजमहलखौ रैखाथि होनायाव जेबो गोरोन्थि खालामनो लुबैया रैखाथि एजेन्सिफोरा आथिखालाव ताजमहल आरो बेनि खाथि खाला हाई एलार्ट फोसावदों